20 लाख रांनि हांमा बर' सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दं। गुवाहाटी जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सनि बर'नि दैदेननायाव हांमा बर' सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हांमा बर' सावथुननि बाजेटआ गासै 20 लाख रां। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला बे हांमा बर' सावथुनखौ आथिखालनि माखासे जाफ्लेबाय थानाय जाथाय जेरै हौवा थाखानानै माखासे आइजोफोरा गावनि असे फिसाय गथ' गथायफोरखौ गारनानै गुबुन हौवाफोरजों दोनखारलांनाय बैफोर जाथायखौ लानानै हांमा सावथुनखौ बानायनाय जादों। बेजों लोगोसे हांमा सावथुनखौ सानजारि नोगोराव लानायनि जाहोना मा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। बेनि गामिनि ओनसोल बर'नि गाननाय जोमनाय मावनाय दांनाय न' बां गासैबो बर'नि कालसारखौ बिसोरो माने बर'नि माबाखौ सिनायथिखौ लाखिगासिनो आरो बेयाव लकेसन नायफैनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिनि मानसिफोरा बिराद अनसुलि गासिबो हेल्प खालामो बेखायनो आं बेयाव बानायदों। बे हांमा बर' सावथुननि डाइरेक्टर बिथाङा जादों गणेश बर', लिरगिरि रबिन्द्र नार्जारी। बे हांमा बर' सावथुननि शुटिंआव गाहाय केमेरामेन महरै खामानि मावदों नायस्रां गयारी आरो मेकआप आर्टिस्ट महरै खामानि मावदों जगत बर'। आरो बे हांमा बर' सावथुनाव फावगिरि महरै नुनो मोनगोन फारियै सिमां सैनारि, मेन्देला ब्रह्म, माइदांस्रि बर', प्रियंका लाहारी, सोमावसिं बसुमतारी, नबजिता बर', निर्मल ब्रह्म आरो बेयाव नुनो मोनगोन इन्सपेक्टर महरै शुक्रेश्वर गयारी बिथांखौ। जोंनि सिनेमाया जाबाय हांमा प्रडाक्सन फिल्म ससाइटिनि आन्दाराव बानायदों। बेखौ प्रडिउस खालामदों जोंनि सनि बर' बिथाङा। बेनिफ्राय जोंहा कास्टआव दङ जोंहा सिमां सायनारि, बेनिफ्राय प्रियंका लाहारी, माइदांस्रि बर', ओरै बायदि बायदि बहुद दं, गोबां दङ। बिनि काहिनिया मा जागोन माबायदि? बिनि काहिनिया ओरैबायदि जे खायसे दा घटनाफोरा सोलिगासिनो रियेल घटना। बुंनो थाङोब्ला खायसे गामियाव हिन्जावफोरा गावनि गथ' गथाय गारनानै मालाय हौवाजों थाङो, बेबायदि मोनसे दङ। आरो हार्डवर्क खालामनाय मानसिया बोरै उनथिनो हायो बेफोर दं आरो इसिबां। ओमफ्राय एसे बाजेटनि फिल्म जागोन बे फिल्मा टटेलि 20 लाखसनि आरो आंनि जिबनाव बेनो फार्स्ट बिग बाजेटनि सिनेमा। आरो नोंथाङा बेबायदि डाइरेक्ट खालामनानै मोनबेसे फिल्म बरनखो? आं टटेलि बेजों बे 7 नाम्बार आंनि सिनेमा। 7 नाम्बार। औ। बेनि गेजेराव नोंथाङा जिहेतु नोंनि जिहेतु खालामनाय बे डाइरेक्ट खालामनाय 7टा फिल्मनि गेजेराव नोंथाङा माबायदि मोनदांदों आरो एबारनि फिल्मखौ माबायदि जागोन होनना सानो? आगोलनिखौ बुंनो थाङोब्ला हाइ बाजेट नङामोन, फिसा फिला बाजेट। बेनिफ्राय दा बे फिल्माव आं जेरैबायदि गोसो बायदि बुस्थु बिदों बेबायदि मोन्दों आरो जेरैबायदि हास्थायदों बिदि मोन्दों, बेखायनो बिराद गोजोननानै बेखौ खामानिखौ मावगासिनो आं। ओरैनो जिहेतु बर' सावथुनफोर जिहेतु डाइरेक्ट खालामनाय, बिदिनो डाइरेक्ट जिहेतु जाय सोलोंथाइ गैया बिसोरनि डाइरेक्ट खालामनायनि गेजेराव जोंना फिल्मफ्रा फ्लप जायो, बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? फ्लप माने बेनो बाथ्राया जे जोंनि फ्लप थांनाय फिल्म फ्लप थांनाय खोथाया बे जाबाय खायसे प्रडिउसारफ्रा जोंखौ बिराद अयनाय खालामो। माने बाजेटखौ फिल्म बानायग्रानो ओंखारबोयो, बेनिफ्राय बाजेटखौ एसे थांबानो थारमाने दे जोंना शुटिंआ जोबला नामा थाब बानायदो बाजेट बानायलांबाय बिदि आरो बुस्थु 5 लाख 6 लाख थाखाजों फिल्म मोनसे दिहुननो थाङोबा बुहुद खरद जायो, माने फिल्मफोरा मोजां जाया। खिन्थु उपाय गैया, जों बानायनांगौ जायो आरो जों बे खामानिखौ मावखायो नालाय मावखानांगौ जायो। बेखायनोथ' जों डाइरेक्टर बा किसुमाना थारमाने फ्लप थांगासिनो। औ। ओरैनो फिल्म बा सासे डाइरेक्टर जायोबा सोलोंथाइ लानो गोनां जायो, डिग्रि खालामनो गोनां जायो। नोंथाङा डिग्रि खालामदोंमोन? आं डिग्रि हिसाबै डिग्रि लायाखै। आं ज्योतिष दमन फिल्म स्टुडिअ'आव मोनसे RGF टाइप होनाय इनस्टिटिउट दंमोन, बेयाव रिजनेल फिल्म एन्ड टेलिभिजन इनस्टिटिउट। बेयाव आं 9 बोसोर खामानि मावदों बेयाव। आरो टेकनिकेल डिपार्टमेन्टआव आं बेयाव मावदों 9 बोसोर। बेयावनो गथ'फोरजों टेकनिकेल डिपार्टमेन्ट सिखाय बेबायदिनो बिसोरनो थायो, बिसोरजों जायो, बिसोरजों लोङो, बिसोरजों उन्दुयो, बिदिनो आं सिखायलांदों खामानिफोरखौ। औ औ। ओरैनो नोंथांनि जिहेतु टिमाव दा सोर बाहागो लादों? बाहागो लादों माने आं दङ। मदद होदों नोंथांखौ? आंखौ 1 नाम्बार बुंनो थाङोबा आंखौ मदद होदों जोंहा अरुन बर' ना स्वर्गियारि बिथांनि टाइटेल होदों, खिन्थु अरुन आरो बे रिपर्टार सासे, खिन्थु बियो आंखौ बिराद सापर्ट खालामदों। अरुन ब्रह्म बिथाङा आंखौ बिराद सापर्ट खालामदों, माने बिनि सापर्ट खालामनायखौ आं बावनो हाया। आरो आंहा दं लोगोआव आंहा दा ब्रजेन, बिथाङाबो आंखौ बहुद हेल्प खालामदों। आरो दङ सानैसो दंबाय आरो बे गामियाव। जिहेतु जोंनि सानजारि नोगोरनि थासारिजों बे फिल्मा नोंथांनि बायदिबा जोबोद रायजोजों अनसायजाथावना जागोन ना बेखौ मा होनो नोंथांमोना? रायजो राजाखौ मा खावलायगोन बे समाव? रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन आं जे आंनि सिनेमाखौ नाय आरो जोंखौ थुलुंगा हो, जों आवगायलांनो हायो। आरो आं बेबायदि फिल्म बानाया, बाजेट मोनबासो आं एबारनिफ्राय फिल्म मोजां बानायगोन, बाजेट मोनाबा दाना फिल्म बानाया। बेखायनो आं बे बिग बाजेटनि आं बुहुद हास्थायगोन मोजां बानायनो। आरो सिमन सापरि ओनसोलाव जेरैबायदि सापर्ट खालामदों, ग्रोम ग्रोम फैनाय रायजो राजाफोरा आंखौ, बेबायदिनो आंनि सिनेमाखौबो बिदि नायगोन होनना आं आसा खालामो।